Alright guys, जों दायो जोंहानि न'निफ्राय थांनो ओंखारबाय माने दिबा दहाय फुङावनो फैदोंमोन बेस्रा बिराद गोबाव नेनांबाय बियो साहा लोंहोदों आरो ना आं ओरैनो थाङाखै बेखौ थ' गाइस जों दायो थांनो रेडि जाबाय नै जोंना गासिबो गारिया पेकिं सेकिं जाजोबखाबाय थ' दायो थांनांगौल' आरो ना दायो ना दिप Yes. BTR right we are coming थांगासिनो दं yes थांगासिनो दं okay थ' guys let's guys जोङो फैयै दायो बिंसिमारियाव सफैबाय माने ब्लगखौथ' दहाय न'निफ्राय स्टार्ट खालामासै आङो जास्ट नोंथांमोननि मोनसे फिसाल'सो आपडेट होनायमोन दायो आंजों लोगोसे दं दिप ओमफ्राय जोङो बेहाय फिउलाव खालामदोंमोन आरो ना दिप थ' बेहाय फिउलाव खालामखांबाय दा बिनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामसै आरो ना गाइस जोंना राइडआ बेनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन आरो ना yes जों दा बिंसिमारियाव दं नोंथांमोना मिथिखायो बे बिंसिमारिखौलाय थ' बिनिफ्राय जों आवगायलांसै आरो ना गाइस थ' थाबैनो गाइस टुके खालामदो एन्ड दिनै जोङो बङाइगाव स्टे खालामगोन बिनि उनाव नेक्स्ट दिनखालि जोङो क'क्राझार थांगोन आरो ना गाइस थ' लेट्स गो गाइस अके थ' गाइस जोङो दायो रेडि जाबाय थांनो इथिं न' दिबा ओमफ्राय फुल टेंकि फुल सोना लाबाय आरो ना येस थ' दायो जोङो ट्रिपखौबो जिर' खालामना लाबाय थ' बङाइगावसिम बेसेबां जायो बेखौ दिनै नायलांसै आरो ना जों गाइस थ' लेट्स गो गाइस लेट्स गो थ' गाइस लेट्स गो राइडआ जोंना स्टार्ट जाबाय थ' लामा ससेयाव दसे रेस्ट लालांगोन अबेखिनियाव रेस्ट लालांगोन बेखौ दा जों बहुद मिथिथ'वा बाट रेस्ट लालांनांगोन आरो ना गाइस थ' बांद्राय स्पिडआवबो थाङा एसे लासै लासैनो थांगोन थ' लेट्स गो गाइस बहुत गोबावनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन ना जोङो गाइस सरि क'क्राझार थांगोन बाट माखासे रिजननि थाखाय जों माने राइडखौनो स्टार्ट खालामनो हायाखैमोन बाट दिनै आरोना बे दिना थ' गाइस बहुत गोबाव जाबायमोन ना जों क'क्राझार थांगोन बुंबाय थादोंमोन बाट जों थांनो हायाखैमोन थ' बिदिनो एग्जाम जालाय ओमफ्राय आंबो नेपाल थांब्रबग्रोनांबायना बेफोरबायदिनि जोंनि थाखायनो माने जों राइडखौ स्टार्ट खालामनो हायाखैमोन बाट दिनै जोङो राइडखौ स्टार्ट खालामनो हाबाय नै आंजों लोगोसे दिप दङ ओमफ्राय आंल'सो ओमफ्राय सानै दंबावोमोन बिसोर लोगोफोर नोंथांमोना सिनायखागोन हिमांशु ब्लग होननाय बिथाङा माखासे रिजननि थाखाय जोङो दिनै जइन जानो हायासै बिथाङाबो थांनो रोंदोंमोन सासे लोगो दंबावोमोन गेरि नार्जारि होननाय बिथाङाबो थांगोन होनना बुंदोंमोन बाट बेहाबो न'खराव मोनसे प्रब्लेम जानानै ओंखारबोनो हायासै जोङो एमावनो ओंखारबोनो गोनांमोन बाट चेकिं खालामनाय ओमफ्राय रुटि जानाय साहा लोंनाया एसे बिबार थाब फैनाय जोंहानि न'आव ओमफ्राय आंहा लेट जाबाय आरो ना गाइस एसे लेट जाबाय मानोना एमावनो ओंखारलांनो गोनांमोन थ' दायो 7:30 जाबाय थ' एसे नङा एसे बुरजा जाबाय होमबाबो जेबो नङा सहैदों जोङो लासै लासैबो थांखागोन आरो लासै लासैबो थांगोन माने निहिरालाय दाबो दङ आङो दाख्लैनिफ्राय जोंनिथिंजाय एसे अखा हाहां जाबाय थानायखौ गिबाय थादोंमोन जे जों थांखालि अखा हानाङा होननानै अखा हानायनिफ्राय जारला जागोन गाइस इन्डिकेटरा मा सोर होदोंमोन इन्डिकेटरखौनो होआ गाइस बांगालफ्रा माने बिसोरनि इलाकायाव आरो ना एकदम बिराद लेभेलाव गारि सालायो जानला माला बारदों नाथाय सिगांथिं गारि फैदों बिथिं गारि फैदों पास जागोन गाइस दायो मबाइल सफैबाय नोंथाङा नायनो हागोन दायो मबाइलावना बारा गोसो जायाखै मंगलनि डिसि अफिसखौ बिराद साइज नुयो आरो ना माने बिराद केमेरा नाङो आं फैखांबाय बे डिसि अफिसाव ओमफ्राय मंगलनि कर्टआव फैखांबाय आङो जोंहा बोरायजों अके थ' गाइस जोङो बायहाटा चारिलि सफैबाय थ' बायहाटा चारिलि जुदि जोङो लेफ्ट साइड थाङो अब्ला गुवाहाटि राइट साइड थाङोबा जोङो ओरैजाय बङाइगाव क'क्राझार मोनलांसिगोन आरो ना गाइस दायो थ' बायहाटा चारिलिखौ नोंथांमोना मिथिखायो एसां मोजां डिटेलखौ खिन्थाना लाब गैया जिखुनु जों दायो राइट नाव बायहाटा चारिलियाव सफैबाय थ' बेहाय जोङो गारिखौ लाखिला डाइरेक्ट थांसै एसे आवगायबावनानै गारिखौ लाखिहैगोन आरो ना दा दसेखौ लाखिथ'ला ओरैजाय थांबा गुवाहाटि मोनहैसिगोन अरे यार जाने दो हमें क्यों परेशान कर रहे हो भाई साहब चलो ऑलराइट गाइस दासो मोनदों मेन लामाखौ फर लाइनखौ जोङो जोंनाथ' 2 लाइन नालाय तेजपुरा बाट बेयो 4 लाइन तेजपुरसो लायलांबाय गुवाहाटि सरि गुवाहाटि नङा तेजपुर गाइस तेजपुर लामाया जोंनिया बायहाटा चारिलिनिफ्रायथ' बङाइगाव बिराद गोजान जायो थ' जोङो बरमायाव स्टप खालामगोन दसे माने लोगोफोर दङ आरो ना खावसे लोगो हमनो नागिरदों जोंखौ थ' बिसोरखौ लोगो हमसै बरमायाव थ'
थ' बरमानिफ्राय आरो बहुत गोजान जायो बरमानिफ्राय बेसेबां किल'मिटार जायो एक्जेक्ट आं मोजाङै मिथिया बाट गोजान जायो आरो ना गाइस बरमानिफ्रायबो थ' लेट्स गो गाइस दायो माथो रायज्लायलांबाय थागोन नङा होमबा गाइस डाइरेक्ट बरमायाव स्टप खालामनोसै आरो ना एसे सिगां स्टप खालामगोन बिनि उनाव बरमायाव स्टप खालामबावगोन रेस्ट खालामनांगोन ना गाइस नलबारियाव दंफैयो माने नलबारिया बै गाहायनि लामाया बेजों थाङो ओरैजाय दङ नलबारिनि लामाया ओमफ्राय जों दसे रेस्ट लाखिथ'दोंमोन आरोना बे माने रेस्ट लाथ'दोंमोन माने एसे मोदोम सानाय मोनबाय गोबाव जाबायमोन ना लं राइड खालामिया दिनैसो बुहुत गोबावनि उनाव ना लं राइड थ' बेखायनो एसे मोदोम सानाय मोननायखाय दसे रेस्ट लाथ'दोंमोन आरोना थ' जोङो बरमाया बेनिफ्राय बारा गोजान गैला 30 किल'मिटारल'सै थ' एसे ब्रेकफास्ट खालामलांसै बरमायाव थ' लेट्स गो गाइस दायो थांसै बरमायाव एसे माबा माबि जाग्रा लानांगोन होनलांबाय जानांसिगोन उदैया एसे मा नांबाय थ' लामायालाय मा बुंनो गाइस 4 लाइन लामा थ' लामायाव एसेबां प्रब्लेम गैया नो प्रब्लेम एट अल थ' नि गारनाया गारिनि टेंकि खाथिनि जा फ्रेम दं बे स्क्रेच खालामजोब्बाय आरोना सिगार लागायनांसिगोन गाइस उपाय गैला 40 किल'मिटार दंबावो आरोना दा बावै जास्ट आं नायदोंमोन थ' 140 किल'मिटार दंबावो थ' दंबावो आरोना गोजान बा जों थाबैनो कभार खालामनो हागोन बेखौ थ' जोङो ओइ दिप कैसा लगा आके मजा यस गाइस मजा तो आना ही है ओके तो लेट्स गो गाइस लेट्स गो बरमा सफैबाय ओमफ्राय बरमायाव माबा मोनसे जालांसै ना दिप माबा मोनसे जाग्रा जालांसै एन्ड बिनिफ्राय राइडखौ स्टार्ट खालामफिनसै थ' दायो जाग्रा मोनसे हटेल मोजां नागिरनोसै आरोना जों जाय जायगायाव लाखिदोंमोन बे हटेल नङा एक्सुवेलि अनलि मेथाइ फानग्राल' थ' बेहाय जानाय नंला थ' बेलेगाव थांफिनसै जोङो जानो अके थ' लेट्स गो अरे वेयर इज माय के ब्र' अ गट इट थ' गाइस दायो माने जोङो बरमा मोनफैबाय आरोना मोनसे जालांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बे ससेयाव लाखिदोंमोन जोङो हालय होननाय जायगायाव दं आरोना दा ना दिप हालयाव दा थ' बेहाय सानैसो भाइमोना लोगो हमफैदोंमोन आरोना बिथांमोना थांबाय माने आं केमेराखौ आंनिखौ चार्ज होदोंमोन थारमाने चार्जआ जोबना होदों थ' बेखायनो आं बिथांमोनखौ ब्लगाव लानो हायासै बाट जेबो नङा बिथांमोनखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों थ' जों दा बङाइगाव फारसे थांगासिनो दं बङाइगावआ बिनिफ्राय हालयनिफ्राय 52 किल'मिटार जायो आरोना गाइस थ' जोंनि नेक्स्ट स्टपआ बङाइगाव अके थ' गाइस चलो केमेराया आंना चार्ज जोबनायखाय एसे प्रब्लेम जानो गोनां जादों आरोना थ' मा कलेजथाय बियो मिथिला बेखौथ' कलेजनि स्टुडेन्ट फैबाय बङाइगाव 49 किल'मिटार बिजिनि 23 किल'मिटार मानास वाइल्ड सेंचुरी 22 किल'मिटार थ' ओरैनो आरोना मानास आसारा थ' बारा गोजान गैला गाइस बङाइगावआ सहैथारसिगोन बङाइगावआ 42 किल'मिटार ना खोनायाखै बहाय मा अके
सोरबा दंफैयो नामा सोरबाफोर दंफैयो अके बिजनि टल गेटआव फट' लालांगोन आरो ना दिबा जों बे जायगायाव दसे लाखिथ'बाय जायगा नामखौथ' मिथिया बिजनि टल गेटआव दसे लाखिगोन ओमफ्राय जों बेहाय माने दसे रेस्ट लादों ओमफ्राय दिबा माने रिल भिडिअ बानायनो होन्दों आरो ना लामानि थ' बेखायनो जों गाइस जोङो सफैबाय बिजनि टल गेटसिम दायो एन्ड बिजनि टल गेटनिफ्राय बङाइगावआ बारा गोजान जाला आरो ना थ' बेखायनो लामायाव ब्लग लालांला जोङो एन्ड बिथिं दङ दिबा देब कैसा लगा बहुत अच्छा लगा ना एन्ड गोजोननाय मोनदों फैनानै मानो होनब्ला लं राइड खालामिया गोबाव जाबायमोन बेखौथ' लं राइडखौनो होनजागोन yes जोंनिफ्राय क'क्राझारा 300 किल'मिटारसो जाखायो 300 प्लाससो जाबावो गोसोखौ मोजां नांदों आरो ना yes guys yes एन्ड क'क्राझाराव जों गाबोनसो थांगोन एन्ड दिनै बङाइगावआव थागोन जोङो बङाइगाव एक नं सामथाइबारियाव थागोन आरो ना थ' बिनिफ्राय जोङो ब्लग लालांला गाइस डाइरेक्ट बङाइगावआव नोंथांमोनखौ लोगो हमहैनोसै एन्ड दाथ' मा होनबावनो गाइस राइड खालामनानै मजा नांदों एन्ड जोंनि बिसफ्रा बिथिं दङ टायारा कर्नारिं लायाखैना नै बेल' जामलांगासिनो दङ सानैनाबो एखे कन्डिसन माने जोङो yes जोंथिंजाय माने जों बाइक सालायोबा जोंनि जा टायार बे अल राउन्ड माबा इउस जाजोबो आरो ना जोंनिथिंजायबा मानो होनबा जों बिराद कर्नारिं लायोना बिराद माने लासाबो आरो ना बिदि बांद्रायबो नङा थ' बिराद कर्नारिं लायोना दिप yes थ' कर्नारिं लानाय जायोना बिरादनो थ' टायारा जोंना माने इउस जाजोबो आरो ना बाट बेहाय जोंना अनलि गेजेरनाल' जागासिनो दङ साइड साइडआ जायाखैनो थ' अलराइट गाइस दायो नोंथांमोनखौ डाइरेक्ट बङाइगाव लोगो मोनसै बारा गोबाव डिसकासन खालामबाय थाला थ' लेट्स गो गाइस थ' अके गाइस दायो जोङो बङाइगाव सफैबाय बङाइगावखौ बारबावबायसोना एसे बङाइगाव बारबोबाय माने जोङो दा जोंहा आदानि न' दं आरो ना बियो जाबाय जोंहा आइनि अरिजिनेल न' थ' बेहाय दिनै जों थाथ'बाय माने जों आइया बङाइगावनिसोना थ' दिप दिनैनि थाखाय जोबथ'बाय आरो ना गाबोन फुङाव लोगो मोनफिनगोन थ' गाइस गाबोन फुङाव लोगो मोनफिनसिगोन दायो जोङो दसे माने बाहेरायाव थांनो काजलगाव थांनो नागिरदों जों दायो काजलगाव थ' माबा माबि लायनो काजलगाव एसे ओमफ्राय लोगो सासे दङ बेखौ लोगो हमहैनो थ' गाइस दिनैनि ब्लगखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय इफ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला प्लिज गाइस डु हिट द साबस्क्राइब बाटन एन्ड डन्ट फरगेट टु क्लिक द बेल आइकन एन्ड बेजों लोगोसे मा खालामफानांगौ शेयार शेयार yes guys, bye bye.